मोनसेयावनो बोजों गांबा दंजोबो एसेयाव दंखायो आंलाय नोंसोर गामियावसोमोन दा ओइ बे जारुं नानै फै आरो जारुं ना ओरै फैदो जारुं ना ज' फै सिरायलाय हा ओरैबायदि सानदुं थाफैखाबायना जाखाखैबा सियारावसो मोजांसो जागौमोनलै
negro ba, pas nomor negro. 2 jam. 2 jam dia, 2 jam. Sari nak 2 jam dia, tak mungkin ni. Dia. Boleh. Salah betul nak bangai. Tak berengah. Buat di dulu. Nanti aku bukan jelakan kami. Yeah.